Dira. Menshi dong. इसको तो नहीं लिखा इधर में लिखने पड़ेगा देखो तो हाँ? Dami dami itu dong kayak. Malam film mulai. Nah kira Bin nama. oh ini Oh bin film mulai jeng. ini mari Jadi bari. Oमफ्राय नै बिस दिना दंखायो जोंनिया दंनाया ओमफ्राय नै बेखौ लाबाय नै बेखौ लाबाय ओमफ्राय मा लाखोमोनलाय जाबख्रिं जाबख्रिं ओमफ्राय मा होनोमोनलायखौ नै बिनि एक्सट्रा ओरैबायदि मोजां मोजां दं लोगोफोर लांफैनो हागोन आरोखि फैनानैहाय दाहोनसै नै एकुस्टिकआ ओरैबायदि मोजांखा दामनांबाय आं दसे एकुस्टिकखौ ओरैबायदि मोजां मोजां आरोना है मा नांगौ जिखुनु दामनाय देनायनि एक्सट्रा गासिबो मोनजोबो नै बेयो यामाहा कम्पानि है दंजोबो नै नायनो हागोन माबा नैबेखौ बायनानै लांनो हायोमोनब्ला माबा जानोसै बरिया दंलै नै बेबायदि गिटारा दंहैयो जोंनावबो ओमफ्राय नै बेखौ खय हाजार होनदोंमोनलाय औ 9,000 डिसकाउन्ट दंनो जाहैदों ओमफ्राय नै बियो 6,000नि आरो डिसकाउन्ट खुदरा नहीं है ऐसे दे दिया ये में कुछ छोड़ लांचे हाँ ठीक है और फिटा है फिटा में जुड़ा ये में जुड़ा बॉडी में जुड़ा आगे वाह बे कम्पानि दंमोनलाय बबे कम्पानि मा कम्पानिमोनलाय दासो ना लागायबाय लानाया मानो थाङा ओइखौहाय संहैनो थोदला औ बेल' खालामनो गैला आरो माला थांखागौ खौलाय मिनिखौलाय ओइ याव गाबदो याव थाबागौ Ini malah nggak betul sih dalam